जों बे प्रग्रामनि गेजेरजों बेखौनो फोरमायथिनो सानोदि जोंनि बाथौ जों गुदि धोरोम जोंनि बाथौ धोरोमा जोंनि गुदि धोरोम बियो माखासे जाहोनाव जोंहा गोमालांनो हमदोंमोन दा जाय सेरखाय बेरखाय जानानै थानाय बे हारि बे धोरोमारि सुबुंफोरखौ जोङो दा खौसेथियाव एसे लाबोनायनि लामायाव दा जोङो बेनि गेजेरजों जों खौसेथियाव थानो हागोन होनना सानदों आरो धोरोमनि गेजेरजों जोङो एसे सक्ति मोनो बेखौनो जोङो बे आफादनि गेजेरजों खालामनो सानदों। गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मिन्थिनायनि थाखाय। दिनै जोङो बेयावहाय फैनानै नुबाय खोब बेवहाय नोंथांमोना बिमा माहारिनि सावरायमेल लादों नाथाय जोङो बेवहाय नुनो मोन्दों बे उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय गासै जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौबो जों नुनो मोन्दों। नोंथांमोना बे बिमा माहारिनि सावरायनाय मेलनि गेजेरजों नोंथांमोना बे जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौबो हांख्रायदोंमोन नामा बेखौ जों एसे फोरमायगोन। हांख्रायदोंमोन जोङो बिथांमोनखौबो जोंनि धोरोमनि फारसे मिथिहोनो जिहेथु इयुन जोलैया सांग्रांथि जायोब्लासो जोंनि हारिया देरगा जौगा जागोन आरो बिसोरखौ जों मोजाङै बे धोरोम फारसे बा सोलोंथाइ फारसे गियान होनो थाखाय जोङो बायदि बोसोनगिरि बुंथिगिरि बिथांमोनखौ हांख्रायना लाबोदों आरो बिथांमोनखौ बेफोरखौ खोनासंहोनो थाखाय जों हांख्रायना लाबोदों। गोजोननाय थाबाय। गामियारि बर' हारिनि सुबुंफोरा जिहेतु बारा लेखा गोरों सोलोंथाइयाव एसे आवगायनाय नङा बिनि थाखाय बिथांमोनखौ जों गामिनिफ्राय एसे लाबोनानै बे सोलोंथाइ फारसे जाहाथे बिथांमोना एसे दावगानो हायो लेखा रोङि आइजोफोराबो बिनि थाखाय बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोदों आरो लाबोनानै जोंहा एसे बिथांमोननि सायाव गियान होनो हानाय बायदि मोनदों। खुलुमबाय गिबियावनो बाथौ मिनिस्टार नोंथां मावथिमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। एक्सुवेलि जोङो नैबे दा जिनैथि बिमा माहारि सावरायमा जथुम्मायाव जोङो साननैनि हाबाफारि लानानै खालामनाय जादों। बे साननैनि हाबाफारियाव जोंहा मोनसे थांखि दंखायोमोन माइनाव आफादा जे जोंनि माने बाथौ धोरोम सिबिनायनि माने गोथार साना मंगलबार गोथार सान थ' बे मंगलबार सानाव जोंनि बांसिन गथ' गथायफोरा बा जोंनि साख्रिफोरा माने खायफा गामियाव फुंबिलिनि समाव आर'जखौ लानाय जायो सोरबा मोनाबिलियाव लानाय जायो बांसिनै जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो माने आर'जनिफ्राय जों एसे गोजानाव थानायखौ जों नुनो मोनो आरो मोना बहुद गथ'फोरानो मोना आर'जखौ जायनि जाहोनाव जोङो धोरोमनि गियानफोरनिफ्राय एसे जानगाराव थानो गोनां जाहैदों। दा बेखौ जों नोजोर बोनानै जोंनि उदालगुरि बियाब माइनाव आफादा मोनसे थांखि लाबोदोंमोन जे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो माबायदि जों धोरोमनि बिथिङाव रिलेसन बिसोरखौ जों माने मोनसे लोब्बा लाखिनो हागोन बेखौ नोजोर बोनानै जोङो देग्लाय जोङो 2 बोसोर जाहैबाय जे गथ' गथायफोरखौ जोंनि माखासे खेला धुला होनायनि गेजेरजोंबो माने बिथांमोनखौ जोंनि धोरोमनि बिथिङाव जों माने मोनसे लोब्बा लाखिनो हागोन साननानै थांनाय बोसोरावनो 2018आव राजकुंग्रि 2018 बिमुङै जोङो माने गथ'फोरनि मोनद' आयदानि सायाव बादायलायनाय हाबाफारि लादोंमोन आरो थ' बेयावबो जों जथेस्थ' साक्सेस जानो हादों जथेस्थ' गथ' गथाया जोंखौ हेफाजाब होदों। देग्लायबो जोङो नैबे माइनाव शिबिरावनो जोङो साननैनि हाबाफारि लानानै सिगांखालिखौ एबा माने 21 खालाराव जोङो माने गथ'फोरनि 1 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम माने मोनद' आयदानि सायाव माने बायदिसिना बादायलायनाय लादों आरो जेरै हरखाब बादायलायनाय सोंनाय फिन्नाय बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय खारनाय बादायलायनाय बेनिफ्राय माने सावगारि एरनाय बादायलायनाय थ' बेबायदि हाबाफारिखौ लानानै जोङो लाइमोनफोरखौ माने जथेस्थ' माने लाबोनो हादों होननानै जों माने फोरमायनो लुबैयो।